मावाबा ओंखामफोरखौलाय मोजाङै जादोंना जायाखै नोंलाय? जागासिनो। माथो मानसिखौलाय एसे हामनाय बायदि नुदों आंलाय। हामदोंथ' आरो। नोंनि आखाइनि ओंखाम संनाय मोनजायाखै नालाय बेनिखायनो एसे बोरैबा जादों खोमा। होमबाबो जेबो नङालै, मादै हाफांनि संनायाबो गोथावथार जायो। नों मोजाङैनो दङ ना आबा? औ, बिराद मोजाङैनो दं आयै। दे दाथ' नोंस्रा आस्थामबो सोलायलायबाय। दा फांफुं दाजासै दे आबा। मादै हाफांमोनाबो नोंखौ फसायाबाबो बिजामादैखौ लाखिबाय। गावसोरनि न'खरावनो नोंनोबो जायगा होबाय। दा मोजाङै थाबानो जाबाय दे आबा। लेखाफोरखौ मोजाङै फराय। ओमफ्राय साख्रि लाथारनांगौ दे आबा। जागोन दे आयै, आं नोंनि सिमांखौ जाफुंहोथारगोन। ओमफ्राय आफाया फैमारथारासै आरोना। आं आफा फैखौ एसे बोरैबा मोनबायलै आयै। माथो होनबावनो, इलेक्सननि बिजि जानानै दं बेहाबो। आयै, जेबो नङालै, आं मालाबा न'आव फैगोन दे, फावगारिखौ लानानै। जागोन दे आबा, फैबानो जाबाय। आरो नै मालायनि फिसाजोखौ गोसो थोदों जेब्ला, हाबा लासिगोन जेब्ला, दाथ' हाबा लानाय बायदियानो जासिगोन। नङा होमबा आबा? बेनिखायनो थङाला बाङाला दा खिथिसै आबा। मालायनि फिसाखौ लानो सानबाय जेब्ला, दुखु दाहो दे। जागोन दे, आं फावगारिखौ दुखु होआ। दे आबा, मोजाङै मोजां थाबानो जाबाय। एमाव राजा, हनै नोंखौ आलासिफोरा लिंहरदों नोंजों रायलायनो। थां आबा, आलासिफोरजों रायलायहैथां। आच्छा बारा। हांग्रिमोनदि, दाथ' जों सानैया सोमोन्दोआव बियानिसो जालायसिगोन माथो। औ, जासिगोन। माबोरै बियानि लिंनो जालायलांबाय आं नोंखौ। लोगोजों लोगो सिनायलायनायफोरखौ बेफोरबायदि सोमोन्दो लिंनो लाजिलायबो लाङोना आंहा। आंहाथो खालामबावनो, फिसाला फिसाजोफोरनि थाखायनो गोदान गोदान सोमोन्दोबो बानायनांगौ जायो। औहाय, मा होनबावनो गथ'फोरखौलाय। हाबा जानो जाबाय थायो नालाय, बेनिखायनो आसामखौनो सोनानै दोननांबाय आरो उपाय गैया। हाफां, जोंहानि फिसालाया माबाफोर दाय मावोबा एसे बुजायबायदो आरो दे। बांद्राय रोंद'आ बेबो खामानिफोरखौ। जेबो नङा दे, रायनानैबाबो आं बुजायखायो। नों जेबो सिन्था खालामनाङा, एमाव राजाया जोंहानि न'आव मोजाङैनो थागोन। हायोबा बिबथैजों एसे खामानि थिनफागोन आङो। मा मावो बिजनेसफोरनि खामानि मावफाथोंसै एसे। ओमफ्राय फरायनायखौथ' बादा होखाया आङो, फरायनोसो होखायो। उनावहाय फरायनानै माबा मोनसेफोर बुजियोबा गावसोर मा खालामो खालामथोंसै आरो। दाथ' गावसोरनि लुबैनाय बायदिनो जोङो आस्थामखौ सोनानै होबाय। आरो हाबाबोथ' होजायाना। दानो हाबा जागोन, गाबोन समफोरनो मा लुबैगोन बिसोरबा। ओरैनो उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायफ्रा खारहां बारहां जाफिनजोबथारो। बेनिखायनो थाथोंसै, आस्थामखौनो सोनानै दोनथ'नोसै सानबाय आं। आंलाय माथो बुंबावनो हाफां, बिफायाबो जेबोखौनो बुङा। नोंनि सायावसो हेगारनाय बायदि जाबाय फिसालाखौनो। आरो नों जि मावो मोजांखौनो मावो। नोंहा मालाय आइडिया दंखाजोबसै। नों बांद्राय सिन्था खालामनाङा दे। ओमफ्राय ओंखाम खुरहैनोसै आङो। आं ओंखाम जालांलाहाय, दा फाग्लानो ओंखाम संना हैनांगौ आं थाबनो। होमबा आङो ओंख्रि सोनानै हरनो टिफिनाव लानानै थांबानो जाबाय। दे, बेखौनो खालामदो। मादै, नोंखौबो लिंहरगासिनो आलासिफोरा। होमबालाय हांग्रिमोनदि, आङो ओंख्रिखौ सोनानै हरनि दे। दे, फिसालाजों दसे रायलायबावनि आं। जागोन दे। एमाव आबा, आङो थांनोसै दे। ओइ, नोंखौ हगारहरनो बिराद बादोंलै आं। मानो बानांगौ जाखो? दे, उनाव फैबावगोन आङो, मिथिबाय आबा? जागोन दे आयै। ओमफ्राय नै मादै हाफाङा जि खालामो मोजांखौनो खालामो। बिनि बुंनायफोरखौ खोनासंनानै ला। माबायदि थायो, माबायदि खालामो बेफोरखौ नोजोर हो। एसे आदै नारजि बुदांनिफ्रायबो सोलोंनानै ला। रायबाबो होनबाबो जेबो बुंनाङा दे। बिसोरलाय नोंनि मोजांनि थाखायसो रायो। आरो मादै हाफांखौथ' मिथिखायो दा नोंलाय। बेना एसे रागाफोरा एसे खरा जाथारो। आं मिथिखायो आयै, मादै हाफाङा बिराद रागा जोङो। नाथाय बेनो बांसिन अनो। अननायखौनो देखाया बांद्राय। औ, बियो बिदिनो। बियो बांद्राय अननायखौ देखाया, नाथाय गोसो सिंजों बिराद अनो। बेनिखायनो मादै हाफाङा मा थिनो बेखौ मोजाङै खोनासंनानै मोजाङै मावबानो जाबाय। माबाफोर रोङाबा, माबाफोर मिथियाबा बे मादै हाफांनिफ्राय सोंनानै लाबानो जाबाय। जागोन दे। दे होमबालाय, आंबो थांनोसै। अके आयै, मैगंखौ लानानै थांफाबानो जाबाय आफानो। दे। मोनसे खामानि जागलायबाय। फावगालिखौ आस्थाम सोनो हागलायबाय। बिदिनो आइया थिनलांनाय बायदि मोजां खामानि मावनोसै आं। मोनसेबोथ' आइडिया गैया खर'आव मा मावनांगौ मा थानांगौ। आदैनिफ्राय लाजोबनोसै आइडियाफोरखौ। ओइ, मामोन बानलु बेरां? मोनसे खोथामोनलै। मा खोथा? नोंथ' आंनि लोगोबाबो आंनि बिनानावखौनो गोसो थोबायना। औ, नोंबोथ' बे उन्दै दै अफ्रिदानिजों गोसो थोलायोमोन ना। बेखौथ' आं जेबो बुङाखै। बेफोर खोथाखौ रायखांबाय थानांला। बोरैबा अगालिलि मोनलायलाङो गोसोखांबा। आंनि बिनानावखौ बिदि बुंदों? बिदि जेबो मोनाखै।
उन्दैना मानसिया नोजोर होनाङालै उन्दैथार मानसिया गुबुन सोरबाफोर दङबा नोजोर होबानो जाबाय बेखौनोथ' रायलायनो फैदों नोंथ' फावगालिजों आसाम सोलायलायबायलै आंहासो लाबोनो गोनांमोन नाथाय नोंसोरनि थाखायनो आं लाबोनो हायासै दा नोंनि हेफाजाब नांगौ आंनो माबायदि हेफाजाब रा आंबो आंनि गोसो थोनाय सिख्लाखौ लाबोनोसै नोंनि गोसो थोनायखौ लाबोनो औ गुबुन सेंग्राफोरजोंसो खारां खारां जागासिनो हारसा सेंग्राफोरजोंसो बेनिखायनो आंनो नांसिगौ आंनो बे गार्लफ्रेन्डखौ आं मा होननानै बुंबावनो नों आं जेबो बुंनो रोंलालै नोङो फावगालिखौ लाबाय जेब्ला आंनो बे हेफाजाब होनांगोन आंनि गार्लफ्रेन्डखौ आं थाबैनो लाबोनोसै आं माथो बुंबावनो दा जेबो बुंनाङा जायखिजाया आंजों हेफाजाब होबानो जाबाय जामायला गोनो गोथौसो गोलैसिगोन माथो आंलाय बिरादनो दा बेखौबो हेफाजाब होफायाबा माबोरै जानांगौ जाखो मा खालामनांगौ जाखो मा देहा फाहामनो आंखौ मा सानगोन बे न'खरनि बिहामजोफोरा बिदिनो जायो नामाब्रा मालायनि न'आव थांबा बेफोरबायदि गोनो गोथो जाहैथारो नामाब्रा जेरै आङो बिखुनजोनि न'आव थाफैनानै बिदि जायो हिनजावफोराबो खम खस्थ' मोनोलै बे बिहाव बिखुनजोनि न'आव फार्स्ट थांजेनबा बेसोरा हिनजावनि फिसाफोर बिहामजोफोर बिराद अननो ओंखारदोंलै नोंसोरखौ आं मा जाखो आफा आंनि लोगो सासे फैदों बोरो लोगोआलाय आंनि लोगोआ हौवासासो आफा हौवासा सोर हौवासा लोगो बेलाय नोङो सिङाव हाबनो होबासो लाबोनोसै आं माने सिथ्लायाव दङ नामा औ आफा आच्छा बारु लाबोलाय माबायदि लोगो बियो बा माबायदि लोगो लाबोखोलै बेलाय दिनैलाय जरा देखुथ' मेबि माबायदि लोगो आफा नैबेनो आंनि लोगोआ आच्छा माथो बहाबा नुनाय मोनदोंलाय जोंलाय नुलायलायबायानो थाखायो आच्छा दे जिराय आच्छा अफ्रि रानि थांलाय नोमानैखौ साहा फुदुंनो हैलाय जागोन दे आफा आच्छा मा मुंमोन नोंना आंखौ नोंथाङा अननानै मा मुङै गाबज्रिबानो जाबाय आच्छा सैमा अमा मावजि होननानै बुंबाबो जागोन नामा अननानै सैमा होननानै गाबज्रिबाबो आं सेंगोन नाथाय रागायै जुदि सैमा होननानै बुंब्ला आं सैमा बायदि फाव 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 सोंगोन लायला जामायला देनजारथार माथो गथ'आलाय आच्छा बिमा बिफाया नाम दोनदोंना दोनाखै नोंनो बिसोर आंखौ बाबु होननानै गाबज्रियो बाबु आच्छा स्कुलाव मा नाम लानाय नोंलाय ना सैमा अमाखौनो गाबज्रिदोंमोन स्कुलनि मानसिफोराबो जाय जेरै हागौ गासिबो आंनो मोनसे मोनसे नाम दोनजोबो बेनिखायनो अरिजिनेल नामखौबो बावगारलाङो आं दाना आधार कार्ड नायबासो मिन्थिसिगोन पान कार्डआव मा लिरनाय दं बेखौ नायफिनबासो मिन्थिसिगोन आच्छा बबेसिम फरायनाय नोंलाय मेट्रिक फेल मानो मेट्रिकखौ होफिनासै नों होमबा फैसा गैया बेनिखायनो होआखै मेट्रिक फरिखा होफिननो नोंनो बेसेबां फैसा नांगौ जाखो मेट्रिक फरिखा होफिननो हानाय नोंनाव जेबो केपासिटियानो गैथारा होमबा गोदो गैयामोन दा दङ दा एसे लाजिनाय मोनबाय मानो होनोबा आङो बोसोरबानि सिगाङावनो मेट्रिक फेल जादों आच्छा बोसोरबानि सिगाङावनो मेट्रिक फेल जादों अब्लाथ' नों बिराद बोराय रायलाय एसेबां गिदिर मानसि आंनि फिसाजोजों बोरै लोगो जाखो नों लोगोआव गेदेर उन्दैनि खोथा गैया लोगोआथ' आं नोंजोंबो जानो हायो आच्छा बेबो नंगौ नंनायालाय ओमफ्राय बिनि अनगा मा खालामनो रोङो नोंलाय आं नोंथांनि मेथाइखौ खननो रोंगौ आंनि मेथाइ दाउ खनजं आबै खनजं दाउ खनजं आबै खनजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनो गैया लायला जामायला आंनि मेथाइ इसेबां पपुलार जाबायना आं बेखौ मिन्थिया नाथाय आं नोंथांनि मेथाइखौ खननानै मोजां मोनो आंनि मेथाइ खनग्राफोरखौ आंबो मोजां मोनो ओमफ्राय मोनसे खोथा ना बबे गामिनिमोनलाय नोङो नों आंखौ सिनायथारासै होमबा सिनायनाय मोनदों जायखौ आं सिनायो बेनि नामखौ लानो बादों आं मा थिक आं बेनो खोमा लाजिनाङा आंखौसो लाजिनाङा जालायथारबायना नोङो औ नों जेखौ सानदों आं बेनो आं नेवला मा होनखो नेवला आंजों बुजानानै आंनि न'आवनो नों खावब्लाब्ला एसेबां गोहो दंना नोंहा बे बाराव आं फैनो होननानै फैयाखै नों साजासो लानानै फैदों आंनि फिसाजोनि नाम लानानै आंनि न'आव गाफैनाया बेयो मोजां खोथा जायाखै सिखारगोन ना सिखारा नोङो नङाबा लेपटपजोंनो बुग्लि हरबावगोन आं नों मालानिफ्राय नेवलाजों रायलायग्रा जाखो जेब्लानिफ्राय बिनि महरा मोजां जादों मा महर मोजां जाबा रायलायो जाहैबाय लोगो हमो जाहैबाय मानो होनोब्ला आं गोसोम नालाय आं गुफुर मानसिफोरजों रायलायो मा होननाय जाखो बेलाय नोंजों आं उनाव रायलायगोन नेवला ओंखारलां जागोन दे दिनै आं दरजानिफ्राय फैदों मा थिक गाबोन आं खिरखिथिंबो हाबनो हागौ बोरलै मानसिया नों मानो बेफोरबायदि मानसिखौ लानानै फैयो नोंजों रायलायनो होननायखायसो लानानै फैदों आं आफा दिनैनिफ्राय बेजों रायलायनांला मिथिबाय आरो गोसो थोलायनो सानदोंबा बेफोर सिमांखौ दा सुजुखा आं गोसो थोआ माथो बे नेवलाखौ लोगोल'सो जादों आंनि फिसाजोखौ गावनि खालामनानै लानो नागिरदों बियो दिनै लोगो खालामदाव गाबोन गावनि हिनजाव खालामदाव खालामनो सानदों बियो सुवादा
मा फोननानै मोखा जोंलायलायना फैदों बे मानसि नालाय बिराद सालु बे नेवलाय बिराद सालु आंनि मेथाइ खनलायबावग्रा बे साला सुपारा ओइ बिराद रागा जोंबायलै बिखुनजोनि साहा फुदुंनाय लोङाबा आंनि रागाया खि गाबावगोन बिखुनजोनावनो होलांनोसै आं दे होमबालाय आफा आं थांनोसै जों औ आफा आं थांनोसै दे स्पिनखौ आङो गाबोनफोर होफैनोसै दे जेबो नङा माला होफैयो होफैबानो जाबाय ओमफ्राय सोमसि नोंजों खोथा दङमोनहाय आंहा मा खोथा नोंसोरो सोरबा अखासिखौ सिनायो नामाहाय ओहो सिनाया आंबो सिनाया मानो माबाफोर जादों नामा जादों माबा मोनसे उनाव खोन्थासिगोन दे होमबालाय उनाव रायलायनोसै थफिराम मा होननो नागिरदोंमोन माबालै दाखालि सिमाङाव नोंखौ नुदोंमोनब्रा आङो नोंखौ फुटबल बायदि जोनाय नुबायब्रा बेखौनो खोन्थानो आंखौ लिंहरबाय आरो नों माबालै नोंखौ फुटबल बायदि जोनाया बादालिखौसो जोफ्लांबायब्रा मोगथाङाव मालाबा मालाबा जायो आंहाबो बिदिनो माने आंना सम सम जाबाय थायोलै बिसोरा बादालियाव उन्दुफानो खस्थ' मोनग्रा जाबाय आंजों बिराद खस्थ' मोनोनो सिमाङावबो माबा अमा राजाखौ बुनाय नुयो अमा राजानो हाइस बुलायनाय नुयो आं सिमाङाव ओमफ्राय जेब्ला अमा राजाजों बुलायनाय सिमां नुबाय होमबा बादालिखौसो जोफ्लांनाय जायो बुफ्लांनाय जायो बेफोरबायदि सिमां नुयो नामा बिदिबा माथो नोंलाय मालाबा सिखाजों दानफ्लांबा मोखाङावनो ख्लाब दानफ्लांफ्लांगोन नोंलाय बादालिखौलाय खाथियाव सिखाफोर थाबा मिन्थिया बेखौथ' आं बुंनो रोंला खिन्थु गोदनायाव सेरथेबा मोगथां बादालिनावसो गोदनायाव थांखायो आखाया माबायदिखा है डाक्टरफोरनाव एसे नायजायो थां अजाफोरनिफ्राय दै जारिना लायो थां बेयाव आंखौबो सिमां नुलाबायो बुलाबायनाय मा खालामनो जाबाय आं बेखौनो थाबिसफोर गानलाबायो थां मा बेफोरबायदि सिमां नुनानै मानसिखौनो बुथारगोन नामा नोंलाय बुथारा र' थेवबो खस्थ' मोनोना बादालिया आंनो खोन्थाबाय जाना बेवहाय असाइस बासाइस ओइ दुम्फा थांनोसै फैदो औ थौ थांनोसै जोंहा आच्छा दे नारजि बुदां बिदिबा थांनोसै आं लोगोसे फिसाजोनि थाखाय गाहाम हामलायनाय जासिनाय थाबाय जागोन दे आदै मा खालामनांगौ जाखोब्रा अखासिखौ आंनाव सोंसिगोन ना दा आफाङा खोन्थाहरबायबा ओइ दां मिन्थियालै बेफोरखौ नारजि बुदां मानसिफोरा थांखांजोब्बा दा फैलाय खोथा दङ आंहा नोंजों मालै अखासिनि जालायबाय नामाब्रा लाइजाम गोदान गांसे मोनलायबाय ना फरायनानै खोन्थानांगौ लोगोफोरनि सिगाङाव मोजाङानो जाबाय बिसोरबो मिथिनायनि सन्थला बमब्रमा थफिराम नोंसोर थांथ' नाङा दे बेवहायनो थाथ' नङाबा न' सिङाव जिरायफै आङालै जिरायबाय थाला बेवहायनो अर सायबाय थानोसै सान्दुंबो सायनोसै अरबो सायनोसै होमबालाय र' थाथ' नोंसोरो महाराजा आलुबेदां बै फाइलनि लाइजामखौ लाबोलाय मा लाइजाम मोनलायखोब्रा नोङो खोनासंबायल' था आंखौ नोंसोर थगायनो नागिरग्रा ना लोगो नांनानै थगायनो नागिरग्रा आरो सन्थला बुस्थुआ मा होननानै नायनोल' नाङा मिथिबाय दिनै खोनासंबो नोंबो नारजि बुदांजों लोगो जालायथारदोंना एमाव राजामोना लाइजामखौ लाबोथोंसै बापा नारजि बुदां माबा बि जाखुमानानै दंबाय थाथारो नामाब्रा जेबो जायाखैलै आं गावबो मिथिया मा जागासिनो दं दा साननैसो बे अखासिनि सेप्टारा माला जोबगोन मोनलाय लांबाय आं बे अखासियानो सोर बेखौ नागिरबाबो मोनला आंबो एमाव राजा लाइजामखौ फरायदे फरायनोसै नामा मानगोनां नोंथांमोन आंखौ रागा जोंनाङालै आं लाइजाम फरायग्राल' ओमफ्राय आंहा खोनासंग्रा बापा लाइजाम नामा देलाय फरायलाय खोनासंनि गोदो गोदायनि लाइजामफ्रा माबायदि जायो थैजमथ' बिखुनजोखौबो लिंहरदों आं आइयाबो फैनानै खोनासंफैथो आच्छा लोगोफोर बे खोन्दोखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि खोन्दोआव गोलाव नुगोन नोंथांमोना अखासिनि लाइजाम सेप्टारखौ नोंथांमोना फैगोन खोन्दोआव उननि खोन्दोआव नोंथांमोना जोबनायखौ नुगोन होमबा फैबाय थानाय भिडिअफोरखौ एसे गोलाव लाबोनाय जागोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय